गैया लोगोफोर गोदाव सोरावसो जानानै दङ नै मा मावनो जागासिनो ओंखायनो ब्लग लाबोबाय लोगोफोर बयबो मोजाङैनो दङना नोंथांमोनाथ' आंखौ बयबो माने मोजां भिडिअ लाबो होनो आरोना बेनिखायनो आङो नोंथांमोनजों दसे रायलायबाय आरो भिडिअनि गेजेरजोंहायब्लाबो माने मानसिबो गैया नालाय बरिं थानो बाबाय बेखायनो नोंथांजों आङो दसे रायलायबाय स' लोगोफोर नोंथांमोना बेफोरबायदिनो सापर्ट होलांबाय था आरो भिडिअफोरखौ नाय शेयार खालामना हो फेसबुकाव नुदोंबा फेसबुकखौ फल' खालामना हो इउटुबाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो जुदि भिडिअखौ मोजां नाङो अब्ला नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना हो नोंथांमोननि सापर्टनि सायाव बेफोर गासैबो एक्सुवेलि दाखालि आङो मानि थाखाय भिडिअ लानानै फैदोंमोन होनदों माखासे मानसिफोरा क्लियारै नामखौ बुंनानै होनो थिनदोंमोन आरोना जि खुनायनि बागै बुंनायाव स' बेवहाय आङो एक्सुवेलि डाइरेक्ट बुङाखै माने आङो बे मानसिखौ हमगासिनो दङ दा नायगासिनो दङ बिनि माखासे माबाफोरा आंखौहाय माने आंजोंहाय फेसबुकआवबो बियो फ्रेन्डआव दङमोन आरोना फल'आव दंमोन खिन्थु मा होननानै बुंनो आरोना जेन'बा बियो जाय मानसिखौ जोङो सन्देह खालायनानै दं बे मानसिया गोबां माने बर' आइजोफोरखौहाय बेफोरबायदिनो जेनेबा असायब गियानजों खामानि मावना होयो आरोना सोरबा मोजां आइजोखौबो बा सोरबा गाज्रि आइजोखौबो माने बिसोरो बेफोरबायदि फट'क लायाब्लाबो बिसोरखौहाय माने बेफोरबायदि फटक लादों होननायनि बायजोआव फटक लानायखौनो माने बेफोरबायदि उसुबिदा खालामनानै होयो लोगोफोर दा बेफोरबायदि मानसिखौनो नोगोद दुखु मोननो ओंखारो रागबो जोंनो ओंखारो दा बेफोरबायदि मानसिफोरा मानो बिदि खालामना होनांगौ दिनै मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो दिनै गावनि हारिनि मानसिसो जेन'बा मालाय जाथि उयनु हारिथ' नङा दिनै गावनि हारिखौसो माने मान सनमान फोजोबनानै लानाय जायो आरोना बेनिखायनो माखासे एसे सानै हयै जेन'बा बेफोरबायदि खालामोब्ला मोजां जायो आरोना माने आङो दाखालि ओरैबायदि रागा जोंदों नुनानै माने आङो मोनसे रिल्स बानायबाय बे रिल्सखौनो दिनै स्क्रिन शट खालायनानैहाय बेनिफ्राय बियो आंखौ गोदाव सोराव बिदि खालामबाय दा बियो जि फेक एकाउन्टजोंहाय माने आंखौ सेयार खालामबायदों आरोना मेसेन्जारफोरावहाय दा बेखौहाय जोंना मालिकआ एक्सन लादों आरोना बेवहायनि ना होजोंनि मानसिखौहाय नायनो नागिरदों दा बिनि माखासे डिटेल्सफोरखौ मोनदों माने बेखौहाय बिजिनि साइडनि माबा ओंखारदों आरोना बिथांखौहाय मोनदों खिन्थु दा हमगोन आरो पुलिसखौनोहाय एप्लाइ होनानै दोनगोन होननानै बुंदों आरो दा होआबाबो जाया आरोना जेनेबा नंखाय दायाव मानो बिदि सारायनांगौ जेनेबा आंथ' बे बानायग्रानि थाखाय आङो जेबो गोरोन्थि हाबा मावाखै बा आङो बेखौबो जेबोथ' खोथा बाहायाखै माने बेफोरबायदि खालामना होनाया अयनाय जायो आरोना माने गोदाव सोराव बेफोरबायदिया खेला खालामजानाय बुस्थु नङा मानोना बेफोरो सिरियास गोबां संसार जानायनि बेलायाव हौवा हिनजावनि गेजेरावबो दावराव दावसि फैयो बेफोरबायदि खालामोला दा जोंहाबो गोबां बेफोरबायदिनो दावराव दावसि फैदों दा बेफोरबायदि भाइरेल खालामजानायखौ आं गोबां रायजादों माने गोबां आङो बुंजानांबाय आरोना बिनि थाखायनो आङो गोबां टेनसनाव थानो गोनां जाबाय दा मालिकआबो सोंबाय मा जादों होननानै मालिकनोबो खोन्थाबाय आङो आंखौ बिदि बिदि खालामदों दा बेखौहाय आं मा खालायनांगौ साननाबो सानस'नो हायाखै बुंदों दा मालिकआ आंखौ बुंदों जेबो टेनसन लानाङा बेनि आइडिखौ लाबो आंनो सोर बियो बेखौ आं नायगोन दासो आं पुलिसनो इनफरमेसन होनानै आं दोनगोन होनदों दा बेखायनो मैयाहाय जोङो मालिकजों रायज्लायनाय जाबाय लोगोफोर जाय बिथाङा आंखौ बेफोरबायदि खालामदों आंनि जेबो बेफोरबायदि फटकआनो गैया जायनि फलाव दा नंखायै आंखौहाय बेफोरबायदि खालामनायनि थाखाय बिखौहाय माने आखाइयाव लानाय जादों आरोना नाथाय गोबां मानसिया बुंदों गैजाया दम गैया थाखा फैसा गैया दमखि होयो खुगाजों होननानै नाथाय अयनायखौ मावोबा गैयिनावबो थाखाया ओंखारनो गोनां जाखायोना सोरनावबा दाहार दासि लानानैब्लाबो बेखौहाय माने माबानांगौ गोनां जायो माने गावखौ नंखायाव बेफोरबायदि खालामजायोबा बयबो दुखुखौ मोनखायोना लोगोफोर जेनेबा हमनानै ला हिन्जाव माहारिनाव गोबां माबा थायो बदनामा जायोब्लाबो हौवा मानसिना गोमोनो गोरलै बुंजानो गोरलै नाथाय आइजो माहारिफोरना माने खनसे बरनाम जायोब्ला बिराद बुंजानो आरो मोजां सैथोजों हान्थिलाबो माने हान्थिलाबो फोथायजायि जायो आरो बिनिखायनो माने आइजोफोरखौ बेफोरबायदि खालामना होनो नाङा नंखायैनो बिदि दाय सारायनानै माने खोलैनो नाङा आरोना उसुबिदा जायो दा गोबां बेफोरबायदिनो गोबां मानसियानो नुबाय जानो हागौ बेफोरबायदि दा साननो हागौदि बेबो बिदि मानसि बा बिनिबो बिदि दङ नै उमुखनि बिदि बेफोरबायदि सेन्ड खालायलायो बेनो माने नोंनाव आंनाव थांनानै माने भाइराल जायो बे भाइरालखौनो माने
उनावहाय नंखायखौबो मिथिला सोरबा नंथारगौ जोंनो नुदों जों ओंखागौनो बेनो माने उभाव जालाङो आरोना बेनिखायनो मालायखौ माने बेफोरबायदि खालामना होनो नाङा लोगोफोर आरो जाय बुजिनो हाग्राया बुजिखायो बिराद दुखु मोनदों बिथांमोना सोरबा सोरबा फन खालामनानै बुंहरदों नोंनि जेबो गोरोन्थि गैया बहाय आब' बेफोरबायदि खोथाखौ बुंहरदों बेखौहाय दुप्लिकेट बानायदों होननानै सोरबा सोरबा नुबाय बिसोरो माने आंखौ बुंहरबाय नोङो आखाइयाव ला एक्सन ला बेखौ हगारनो नाङा बे खोथाखौ बुंबाय बेनिखायनो आङो मालिकजोंहाय मैयाहाय जोंनि मानसिफोरखौ लानानै आं एसे रायज्लायनाय जादों लोगोफोर दा बिनि रिपर्टखौ आं नोंथांमोननोहाय माबोरै खालामनाय जायो उनाव आङो नोंथांमोननो निसय मोनसे भिडिअ लानानैहाय आङो नोंथांमोननो खोन्थानो नाजाबावनोसै दे लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायनानैहाय लाइक कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ नायजोबा लाबानो नोंथांमोना गोदाव सोराव माने गाज्रि कमेन्टखौ हरलाबायनो नाङा लोगोफोर आं बयनिसिमबो गुरैयै खावलायनाय थाबाय बाय बाय लोगोफोर।